ฮ้ยहाय होय होय बात' बाती नैलै मोसौसो दोस्लायलाबायदों गोदाव सोराव हाय होय होय फै हाय होय होय दुखु मोनोलां माथो रावबो नाया आंनि लाइभखौ देलायदों आरोखि गाइसमोन दसे औ दाउ खौवौआलाय गाबफैलायबाय बैसागु बोथोरखौ बरायलायबाय खौवौ दाउ गाबबाय बैसागु बोथोरखौ बरायलायबाय फै जाखांबाय जाखांबाय औ खामानि थांदोंमोन ए थाम्फै दुगैखांबाय दै माथो फरजिसो नामा दं नाय रावबो गैखाया गाहायावनो ओइटिस फाइभनि नांगौलै दुगैदो दसे थानानै दुगैनोसै आं माया खारबो दानला होनो औ इ नङा
5G नांनाय जादों ओइ ससेयाव नांदोंमोन नाङासैलाय सासे फैदोंमोन सोरबा खावब्लानो थांफिनबाय कमेन्ट खालामाखै माया आं मोजां जागोन सानखादों नंदों हनै दुगैनो फैदों बा नैयावसो नांदों नै 5Gआ सान्दुं गोसासो माथो मानो दुगैदो नै दुगैनो फैनाया दुगैला जालायबाय चार्ज नांबायलां माथो रावबो फैया हा सासे दुखु मोनबायलां माथो थांलाय फैलाय जाबाय थायोलै आंना मबाइलासो गाज्रि ना चेनेलासो गाज्रि बावखुंग्रियाव सोर सोर थांगोन कमेन्ट खालामदो हा दुगैला आयौ खैटा जाबाय 1टा जाबाय खै मिनिट होनांगौ खै मिनिट लाइभखौ होनदों 1 घन्टा गोजौ होनांगौ होनबासो थ' बैयाव दुगैसै दासो 9:10 मिनिट जासिगोन नै नोंसोरखौ माने नुदों हौवाजों हौवा सिगिनो हालायनायखौनो
बावखुंग्रियाव बै गाखोनायाव बिदिनो जाना होबा हामथारगौमोन। रोहो रोहो गरम। नेट मोनालै ओजोंथ' नेट मोना। दा मा नांगोन ना नाङाथाय मिथिया। नाङानो दाबो नाङा लोगो खोन्थादों। है बन्द' खालामसैलां। होद खै मिनिट जाखो? 10 दोनथ'ब्रा 11 जासिम जेबो माबा मोननाय नङा नों जिर'बो मोननाय नङा दसे होबाय था आरो। ओंखामाबो उखैबाय। सातसुल' फैदों थांफिनबाय। आरामनो जिरायनानै रायलायनाय बादि जायाखै। खाथियाव थाबाय। बे 5G नाङालै। फेसबुकआवसो मोजां नालाय बेनो। बा सान्दुंआ हैत्तेरि बियाया जोंना फैबाय आलासि जानो फैबाय। नै बियाया जोंना होख्लायबाय। गोसा दुंखादों माथो सान्दुंआ। लागाव बियाय। गरमलै गरम। मानसिफोरनि आथिं देफायनो नै मारथुल लाखाबाय आरोखि। जिंदगी और खुशी भी नहीं तेरी मेरी कहानी है। तेरी मेरी कहानी खोलो खोलो बारनि बारनाय बाराव माथो बरिया बार नांफिनबायलै सान्दुं ब्ला दुंनानै। जाद जाद जानो हाया नोंखौ आं बावनो हाया। अ सना जारौ मालि बोजों थांनो गोमो गोथां आगर फालि सोरनो होनो बैसागु बोथोराव सोरखौ सायख'दो नों आंनो फोरमायदो। हाब माइ एम्फौ हाबखोलै नै। उन्दुनोसो ओंखारबायलै। सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ रौ।
मेथाइ मोजां मोजां रोजाबगौमोन आंनि लाइभआव जाय जाय फैदों खोनासंनो हागोन आरोखि। नै बेखौ मा होनो समफ्राम ना मा होनो? नारेंसु सनालु बिफाङा नै रानग्लुंजोब्बाय। बे जाबाय मिसटां मिसटां नारेंआ बिबार बारदोंना बाराखै नायनि र'। बारदोंथ'। बरिया बरिया बारदों आरोखि गासिबो नायनो हागोन। समफ्रामा नै बरिया थायोलै। नैबे जाबाय गाम्बारि दंफां। जारौ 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 नों आंनि जारौ जार जार जारौ। झुकेंगा नहीं साला। बेखौ नुदोंना मा बुस्थु बेयो नुबाय दांनो हागोन एखेबारे जाय जायनो आंनि लाइभआव फैया। सिनाय मोनाखै नोमथेखौ। गोसो सिङाव नोंखौ नुनानै दंमोन आंबो गोसो गैयामोन नोंखौ लानानै आसुरै नुजाथिहायै जाबाय साननि फाखोनाव। लाव जा फान्थाव जा बोसोरै बोसोरै मैगं बायनानै जा ना मा होनो गायसमोन। नोंखौनो साना पागला जाबाय आङो नोंखौ मोजां मोना जावलिया जाबाय आङो।
माथो उन्दुनोसो ओंखारबायब्रा जानो हाया नोंखौ आं बावनो हाया अ सना जारमानि जों थांनो बैसागु बोथोराव सोरखौ सायख'दो नों आंनो खोन्थादो मासेमा गेजेरनि बि नुफा नुफा संनानै सिरियाखै जानो थाइजौआनो फांसेबो बिबार बाराखै नै बेखौ नायनो र' माबायदि मोदोमदों मासे गोथाव मोदोमलै नै थाइजौ बिलाइयाव मानो बेबायदि जायो नालाय गोथाव मोदोमखानाय खैजोमा बाहा नायदावदोंमोनलां आं खैजोमा नै सुज्राय सुज्रायलै सुज्राय आगै सुज्राय खैजोमा बायानो मोनसेबो गैया नै साना नेगासिनोमोन संसार ब्र'
like them. Thank you so much. गंगार थाइसुम बिलाइ गैयालै रावबो बाबायसो आं मासि हामा गोथाव मोनामदोंलै on naरें बिबारानि बरिया Thank you so much. Oh, बेखौनो फुननो हाया बेयाव थांगौ न' सिङाव पाइप नाङालै ना हेलानाया हगोन नमस्ते ना सावजाना जानो हागौमोनलै हानाय होनबा बेखौ फुना नोङो मानाव सासे एनि माथो आंनियाव मोनथाम लाइक देखायदो ओमफ्राय नोंनियाव एसे सानैल' ओमफ्राय हानो मोनसे नाथाय रियेलाव साफाथार नुयो इयाव मादि नुदों इयाव मादि नुदों आंनाव बेलेग नोंहा जि साफा नुयो डेलि थाव लाबा र' आंना माबालै अमलेट डिसप्ले अमलेट नोंनिया माबा थाबथायाखैना थाबथादोंमोन
आंनो सानै होदों नालाय माथो देखायाबा आं दा आइडिजों दङब्रा बानायसै खोमालै दोनदो